BTC समवाय आफादनि सोमावसारनायनि सायाव बिटिआर सरकारा मोनसे मावबादा आरो सांग्रांथि बादा खुंफुंगोन। बिटिआर सरकारनि 100 days 150 टार्गेट्स मावथांखिनि मोनसे बाहागो बायदियै रायजो राजा आरो लाइमोनफोरखौ लानानै मोनसे मावबादा आरो सांग्रांथि बादा खुंनो लाहार फाहार खालामदों। तामुलपुरनि मथंगा पार्कआव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फुंनि 11 रिंगानिफ्राय बे मावबादा आरो सांग्रांथि बादाया जागायगोन। मावबादा आरो सांग्रांथि होनायनि थांखियानो जादों बिटिआरनि इयुन जोलैफोरखौ गाव हारसिं गसंथाहोनाय आरो खामानियाव मुलाम्फा मोनहोनाय। बे मावबादायानो बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गाहाय आलासि महरैनो बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिफाननि मावख'गोराफोरजों लोगोसेनो लोगो मावथि हेफाजाबगिरि महरै मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।